बिटिआर सोरखारा जेलाव थानाय एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनायनि जेबो खामानि मावाखै। बे बाथ्राखौ बुंदों बारग' एनडिएफबि सोद्रोमा डि हारिमुआ। बेजों लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया बारग' एनडिएफबिनि सायाव बिबुंथि लाखिबोबाय थानायनि फिनजाथाय होनानै डि हारिमुआ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारि, इनसाइड एनि बर'। बिनिनो बारग' एनडिएफबिनिनो सासे दैदेनगिरिमोन बिथाङा। दा बिथाङा नोंथांमोननि सायावहाय दिनै प्रेसमिटनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंनाय खोनादों। दा बिनि सायाव नोंथाङा गबिन्द बसुमतारिया लाजिदों, उन्दुनो हायाखै बिथाङा। दाखालै जि बाथ्राफोरखौ बुंबाय जे एनडिएफबिआ 4 लाखनि थाखायसो दावहा नांदोंमोन होननानै बारग' एनडिएफबिफोरखौ लाजि फोनांबाय, समग्र बर' जाथिखौ लाजि फोनांबाय। थारैनो एनडिएफबिनि आन्दोलना 4 लाख रांनि थाखायसोमोन नामा होननानै रायजो राजाफोरजों साननांगौ एबा मुगैजानो हमबाय। बेबायदि बाथ्राफोरखौ गबिन्दआ बुंबाय। बै बाथ्रा बुंनायनि एगेन्स्टआव बारग' एनडिएफबिफ्रा सहायनो हायैनि थाखाय जिगाबनि मुसुखा बानायनानै आरो सेन्देलनि माला गानहोनानै अदालगुरियाव गबिन्द गो बेक होननानैहा मुसुखा सावबाय, मुसुखाखौ बुग्लिबाय। बिनि थासारियाव दिनै गबिन्दआ लाजिदों, उन्दुनो हायाखै। अदालगुरियाव थानो हायै बिथाङा नैबे गसाइगावआव खारनानै थाफैदों। गसाइगावआव खारना थाफैनानै हिन्दु ख्रिस्टियाननि राजनिति गेलेफैदों बिथाङा। दा बिनिखाय आङो सोंखारियो, बेबायदि बैसोगोनां मानसिया, बेबायदि एनडिएफबिनि थाखाय गोलाव सम दावहा नांबोग्रा मानसिया, बिनि खुगाखौ सोर बाहायदों दिनै? आं बेखौसो साननो हमदों। गबिन्द बसुमतारि थारैनो गबिन्द बसुमतारिनि खुगानिफ्राय ओंखारनाय राव ना बेखौ सोरबाया बाहायनानै बुंहोगासिनो दङ? दिनै जोंहा सन्देह जादों। थारैनो गबिन्द बसुमतारिखौ सोरबाया मोनसे मेसिन बायदि बाहायदों नामा? बेखौ जोङो साननो गोनां जादों। दिनै गबिन्द बसुमतारिया लाजिना अदालगुरियाव थानो हायाखै, गसाइगावआव खारना दंफैयो आरो बुंगासिनो दङ हारिमु बानस बिथांमोना थाखानि लुबिया, थिखा मोननो थाखायसो बिपिएफ खालामदोंमोन, सरकार दानो हायैखाय गाबख्रावबाय थादों। बे खोथाफोरा बेसलेस। बावैसो सिगाङाव गबिन्दआ मानसि थिनहरनानै आंनो थिखा जासिफैदों। आं बुंनानै हरदों जे आं थिखादार नङा, आं थिखादारबो नङा, आं जाथि सिबियारि, आं जाथि सिबिलांगोन। बे बाथ्राखौ आं बुंनानै हरदों। जेब्ला आंनो बुंनानै हरजायो आरो साननैसोनि उनाव मानसि थिनहरदों, थाखा फैसा आंनो जासिफैदों। बेखिनि समाव आङो बुंदों आंनो थाखा फैसा नाङा, रायजो राजायानो आंनि सम्पति। बे बाथ्राखौ आङो फिननाय हरदों। दिनै गबिन्द बसुमतारिया गावनि जासिनाय थिखा आरो रांखौ नैबे हारिमु बिथांजों लाजायैनि थाखाय लाजिनानै आंखौ बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो दङ, जे थाखानि लुबिया बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो दङ। बेनिखाय आं सोंखारियो गबिन्द बसुमतारि सारखौ जे नोंथाङा सोरबा बेक्तिजों मेसिन बायदि बाहायजानायनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां। मानोना नोंथाङा बोराय बैसो जाबाय, गोलाव सम हारिखौ सिबिबोबाय। बे गोलाव सम हारि सिबिनायनि फिथाइया नङाबा थाङै थाङै बिथांनि बोराय अबस्थायाव 0 लाथिख'आव फैनो थांगासिनो दङ। बेनिखाय बिथाङा सानै हनै बाथ्राफोरखौ बुंनाया मोजां होननानै आं सानो। जोङो जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिफोरनि दैदेनगिरि बा रन्जन दैमारि सार बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय जों गोबां राहा लामा लागासिनो दङ। जिहेतु बे बिटिआर एकर्डआ एनडिएफबिनि नाजानाय हास्थायनाय जुजिनाय बायदि जायाखैसै। बे एकर्डआ जुदि एनडिएफबिनि हास्थायनाय बायदि जानायमोनब्ला जों एकर्डनि गेजेरजोंनो जेलाव थानायफोरखौ जों उदां खालामनो हागौमोन। जोंनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारिखौ जोङो जोबथेसालियाव गारबोआमोन। दिनै एकर्डआ जोंनि बायदिया जायैनि फोरमाना बेनो जे रन्जन दैमारिया जोबथेसालियाव जोबजानानै दङ। थेवब्लाबो दिनै जोङो मेंग्लियाजासे खामानि मावगासिनो दङ। लोब लोब बर' रायजो राजाफोरखौ लानानै रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ जों लागासिनो दङ। बेजोंनो लोगोसे लिगेल प्रसेसआव जिहेतु रन्जन दैमारि सारखौ सिबिआइ कर्टआसो कनभिक्ट खालामदोंमोन। दा गतिके जों बेखौ एबा रन्जन दैमारि सारनि केसखौ जोङो हाइकर्टआव लाबोफिनदों। हाइकर्टआव जोङो बिजिरनो नागिरदों। दिनै हाइकर्टआव लिगेल प्रसेसनि गेजेरजों बिजिरोब्ला दानब्रै दानबानि गेजेराव मोनसे जाजमेन्ट फैगोन। बै जाजमेन्टआव जेन पजिटिभ मेसेज एबा पजिटिभ रिजाल्टआ फैयो, सैथो फिथाइखौ जोङो मोनो, बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। नाथाय बिटिआर सरकारा दिनैसिम एक एंसिबो जोबथेसालियाव थानायफोरखौ उदां खालामनायनि खामानि मावाखै। बरंस जोङो आपिल खालामबोदों जे बिटिसि गभर्नमेन्टआ मोनसे रिजलिउसन पास खालाम, जेलाव थानायफोरखौ एबा रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै मोनसे रिजलिउसन पास खालामनानै
गभर्नरनि गेजेरजों स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो फाथायहर होननानै जों आपिल खालामदों। बे खामानिखौबो बरंस बिटिआर सरकारा मावफुंनो हायाखै। दिनै बिथांमोना जेलाव थानायफोरखौ उदां खालामनांगौनि एक एंसिबो खामानि मावनो हायैनि थाखाय लाजिदों। लाजिनानै दिनै जोंखौ उल्था फाल्था बाथ्रा बुंगासिनो दङ। जोंनि सुबुं गौमा होज्रि खावनाय हाबाफारिफोराव रायजो राजाफोरखौ बिथांमोना गाथियो, फैनो होआ। आरो सोरबाया जोंनो थाखाय थाइसे थाइनै केस गेलेनो थाखाय थाइसे थाइनै सहाय खालामनो ओंखारबोनाय मानसिफोरखौ हरदि हर न'आव थांनानै दम होयो बिथांमोना। दा बिनिखाय जोङो सोंखारियो जे प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा दिनै बायनो आरो गोबाव सम गैलिया। फैबाय थानाय समाव जेब्ला बिथांमोना सरकारा बायगोन, सरकारा गोग्लैगोन, अब्लानिया बिथांमोनखौ सैमायाबो सोंनाय नङा होननानै आं सानो। गेलेनायफोरखौबो जोङो नुगासिनो दङ। फेरेंगानि सिंनि बाथ्राया ओरैबायदि, बिथाङा UPPL जाब्लासो बा BJP जाब्लासो बारग' NDBफ्रा रिहेबिलिटेसनखौ मोनगोन थालांनायफ्रा। दिनै सोरबा UPPLनि थाखाय, सोरबा BJPनि थाखाय, सोरबा BPMनि थाखाय बा कंग्रेसनि थाखाय NDBआ जुद्ध नाङाखैमोन, NDBआ दावहा नाङाखैमोन। जिहेतु जायफोरा गावनि जिबनखौ दान होनानै थैगोनखौ मिथिखानानैबो NDBआव हाबनानै समाज सिबिनानै समाजनि थाखाय आलादा रायजो बर'लेण्ड दाफुंनायनि सार्थआव खामानि मावबोदों। दिनै रिहेबिलिटेसना बे मोनसे जिनिस जेरावनोखि गोरोबथा जायो, भारत सरकार एबा जिकुनु सरकारजों गोरोबथा जायो, बै गोरोबथानि उनाव गोरोबथा खालामग्रा हान्जानो होनाय मोनसे रिहेबिलिटेसन बियो। दा बिनिखाय सोरबा फेरेंगा, सोरबा गबिन्द, सोरबा प्रमद बिथांमोना बारग' NDBफोरनि रिहेबिलिटेसनखौ लानानै राजनितिक हरजन्त्र गेलेनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां, बेखौ आं खावलायो।